आङो बिपिएफनि बा हाग्रामा महिलारि जानानै आङो बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद जासिदों। खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै जोङो मोनसे जोबोर गोजोनथाव माने लाइफआव बेनिख्रुइ आरो गोजोनसिम थांनाय खमसे खम 20 बोसोराव बेबायदि मोनसे गोजोनथाव थासारि जों नुफेराखैमोन। माने जोंनि हारिनि गेजेराव नांलायनाय नांलाय खमलाय गोरोबलायै बाथ्रा बुंनाय बेखौसो जों नुबाय थादोंमोन। नाथाय जों दिनै मा नुदों, दिनै मोनसे जोबोर एबसुनि दैदेननायाव मिरु एबसुनि दैदेननायाव जोबोर मोजां मोनसे गुड स्टेप फर आवार बर'लेण्ड आरो बर' पिपुल। बर' माहारिनि थाखाय बर' सुबुंफोरनि थाखाय बर'लेण्डनि थाखाय जोबोर मोजां मोनसे जोङो सिनारि नुथाय। बबेखानि बे सिनारिया जास्ट एन्टारटेननि थाखाय नङा, बे सिनारिया जाबाय बर'नि थामोनथानि थाखाय। बे सिनारिया रियेल सिनारि आरो बे नुथायानो सबसे इम्पर्टेन्टसिनमोन जोंनि बर' माहारिनि थाखाय। मानोना बे नुथाया आसामाव थानाय गुबुन जोंखौ गाख्रेबनो नागिरनाय हारिफोरखौ खमफि होनो थाखाय थोजासे। बे जुदि अराय सम स्टेबिलिटि दिदोमै जुदि थाबाय थायोबा, बेबायदि जुदि कमन इस्युनि सायाव, कमन इस्यु होनबा नोंथांमोना थारैनो बुजिगो जे जाय इस्युनि सायाव जेबो पलिटिकेलनि गोनांथि गैया, जाय इस्युआ बिपिएफनि थाखायनो जा, इउपिपिएलनि थाखायनो जा, बर' माहारिनि थाखायनो जा, जायखिजाया बर'नि आफादनि थाखायनो जा एबा ट्राइबेलफोरनि थाखायनो जा, कमन इस्यु बे इस्युनि सायाव जेब्लासिम जों पलिटिकेल गेलेबाय थागोन, राजखान्थि गेलेबाय थागोन खहादों। बेनिखायनो बै गासैबो राजखान्थि गेलेनायखौ नागारनानै दोंसे दौलेङावनो दोंसे दिरुङावनो फैनानै जुदि खाबथा जायोबा बे जोंनि थाखाय जोबोर मोजां। आरो दिनै बेखौनो जों नुनो मोनदों बर्मा कलेजनि मोनसे अडिट'रियामाव मोनसे जोबोर बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जाथाय नुनो मोनदों। आरो बे जुदि जारिमिनारि जाथाया अराय सम जुदि जोरनानै थायोबा, बेबादिनो जुदि बर' माहारिया थांबाय थायोमोनबा, अब्ला जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा जानायनिफ्राय रावबो हमथानो हानाय नङामोन। आरो दाबो जुदि बेबायदि जों जुदि आवगायलांनो हायोबा थारैनो जोङो साक्सेसफुल जागोन। जोंनि माहारिखौ बर'लेण्डआव आसामाव रावबो फेजेननो हानाय नङा। आरो बेबादि खौसेथि जाहांनाय मोनसे थासारिखौ नुनायखायनोथ' जोंनि माहारिखौ लोगोसे गासै ट्राइबेलफोरखौ मा खालामनो नागिरदों, बोफ्ले बोसि डिभाइड एन्ड रुल डक्ट्रिन अफ लेफ्टनि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ, डिभाइड एन्ड रुल्सनि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ। गोदो गोदायनि नेम बेयो, इंराजफोरनि समाव बानायनाय नेम बेयो। बोफ्लेनाय, डिभाइड खालाम सासन खालाम, डिभाइड खालाम सासन खालाम। गावस्राबाय थायोबा नोंथाङा गारब जाबाय थागोन। आरो दिनैनि थासारियाव जों मा नुदों बेवहाय बिपिएफ, इउपिपिएल, जाय हाग्रामा बिथाङा माब्लाबाबो दिनैसिम सेक्रेटारियेटआव फैयाखै होनना मिथिनो मोनदों। बै बिथां हाग्रामा महिलारिया दिनै गावनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै हितेश बसुमतारी बिथांखौ, एक्स एमएलए हितेश बसुमतारी बिथांखौ बे मिटिङाव, बे खौसे मेलाव माने जथाय जि मेल माखासे आफादफोरनि गेजेराव गासै 13 बर'नि आफाद दङ, बे मेलाव हगारहरदों। बे सबसे धन्यबाद होथावना बिथिं होननानै आं बुंगोन। दिनैनि आफादाव मैखोम आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफाद दंमोन, हारिमु आफाद दंमोन, एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम्सनि बाथ्रा दं होनदों। आरो लोगोसे मा होनदों बेवहाय एबसुआथ' थाबायानो, एबसुनि दैदेननायावनो जादों, बे एबसुआनो दैदेनदों, बेखौ लिड खालामदों बे मिटिंखौ। आरो लोगोसे गोबां जेरै आबब दङ होनना मिथिनो मोनदों। आरो बिनि अनगायैबो जेसेबां आफाद दं फिसा फिसौ, आरो बेवहाय कलेज टिचार एस'सियेसनाबो दं होनना बुंदों, आरो प्राइमारि टिचार्स एस'सियेसनाबो दं होनना बुंदों। बेबायदि गासै 13ता बर'नि गुबुन गुबुन आफादा बेवहाय बाहागो लादों होनना बुंदों। बे जोंनि हारिनि थाखाय बयनिख्रुइबो गोग्गाथावसिन बिथिं, माने आखाइ खबनानै होथावना मोनसे बिथिं। जेब्लासिम नोंथाङा मेजरिटि दिन्थिनो हाया, जेब्लासिम नोंथाङा खौसेथि इउनिटि दिन्थिनो हाया, अब्लासिम गुबुना नोंखौ माब्लाबाबो गिया। अब्लासिम नोंथांनि थाखाय नोंथांनि जि गोनांथिफोर बेखौ सुफुंनो थाखाय गोहो गोनां पावारफुलफोरा, बा जायनि आखायाव गोहोआ दं, सम्पतिया दङ, जाय सम्पतिखौ कन्ट्रल खालामो, सामलायो, जाय हादरखौ खुङो, माब्लाबाबो नोंथांनि थाखाय खामानि मावनो फैया। खारन खौसेथि माने जाबाय भट बेंक। खौसेथिनि भटखौ बयनोबो नांगौ जायो। खौसेथि नुयोबा बिनि भटखौ लानो थाखाय बिनि आथिङाव हमनो गोनां जायो। आरो दिनै जों बर' माहारिया जुदि बेबायदि खौसेथि जानानै दिन्थियोबा थारैनो नोंथांमोना मा नुदों, दिनैनि थासारियाव आदिबासिफोराबो जोंखौ दम होग्रा जाबाय। आदिबासि सुबुङा जोंखौ मा बुंदों नोंथांमोना मिथिगौ। आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ दिनै मिथिबा आरो गोमागोन। जोंनि आसामनि गिबि चिफ मिनिस्टार लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथांखौ मुर्ख होननानै बुंदों बै बर' हारिखौ
चाइनायाव थांफिन दमनाय किम जं उनजों रुजुनाय बान राजाया द्राबिड़मोन आदिबासिमोन बेबायदि बुंग्रा सुबुङा डिब्रुगड़आ जाहैबाय दुगैनाय जायगा बुंग्रा सुबुङा दिनै बिथांखौबो मूर्ख होननानै बुंदों। चिफ मिनिस्टार जोंनि आसामनि गिबि चिफ मिनिस्टार बिथांखौ मूर्ख होननानै बुंदों। स' बैबादिनो गुबुन गुबुन माहारिफ्राबो जोंखौ दिनै मिनिनो मोनदों बा बेबायदि इनसाल्ट खालामनो जावनो गाख्रेबनो गादबनो चान्स मोनदों, जोंखौ डिप्राइभ खालामनो नाजादों। स' बेबायदि बिथिङाव जों जुदि बेबायदि खौसे जानाय लोगो लोगो नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिना ला बड'लेण्ड एरियायाव बिटिसि बा बिटिआर रिजनाव एरियायाव जोंखौ रावबो गुबुन हारिया माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा। स' दिनैनि मिटिंनि थांखिया मामोन बेखौ नोंथांमोना थारै मिथिगौ। जानो हागौ नोंथांमोना आं बेबायदि लेक्सार होनायखौ खोनासंग्रा भिवार नङाबो जानो हागौ, नाथाय बबेखानि ओरैबायदि मोनसे हालोद जादों डेलिमिटेसना जेब्ला खस्राया फोसावो बे फोसावनायनि उनाव माने ओरैबायदि खस्थ' मोनदों अन्तरा माने बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। जोंथ' जाहैबाय माने मोनसे बान्दोआव थानाय सुबुं, जोंनि खुगाया जेरै मेरैनो खेवजायाबो बुंजायाबो बबेबा बिथिंखौ जोङो क्रिटिसाइज खालामनायाबो जोंनि थाखाय सम्भब नङा। नाथाय बुंनायनि अधिकार दं जोंहा, बुंनायाव जेबो गिनांगौ गैया। बेनिखायनो आं बुङो जेन' जानो हागौ नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि बेबायदि आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय माखासे हांखुर जानानै दं। नाथाय दिनै अलखदनि समाव जोङो इउक्रेन रासियानि दावहानि बाथ्राखौ दसे सम दोनथ'नांगोन बा साइन्टिफिक बबेबा नलेजनि बाथ्राखौ जों दसे सम दोनथ'नांगोन। नाथाय फ्रेन्ड्स नोंथांमोना आङो साइन्टिफिक भिडिअ मोनसेखौ रेकर्ड खालामदों आरो बेखौ नोंथांमोना गाबोन निस्सय होगोन। नोंथांमोना थारैनो जायफोर फरायसाफोर बिथांमोना मोनसे आइडिया मोनगोन। नाथाय फ्रेन्ड्स दिनैनि बे खौसेथियाव जाबायदि मोनसे जों नुदों बर्मानि बे बर्मा कलेजनि नब्लाङाव जाबायदि मोनसे खौसेथिनि दौलें मानेथ' एसे गोरोन्थि जायो, दुरुं खौसेथिनि दिरुं बेवहाय जे नुदों बर' नेफादफोरखौ, बेनिफ्राय नोंथांमोना मा सानो? नोंथांनि अन्तरनिफ्राय नोंथाङा धन्यबाद होगोन, आखाइ खबगोन ना खुसिजों रंजाखांगोन? मा नोंथाङा फिउचाराव बेबादि खौसेथि जानायखौ लुबैयाना? जोंनि बर' हारिया जुदि खौसेथि जानानै थायोमोनबा, जोंनि बर' माहारिखौ जुदि समजों लोगोसे जारिमिननिफ्राय जों जुदि नायोबा जोंखौ माबायदि सोखावबोदों बोफ्लेबोदों, ओरैबायदि माने जाय आसामाव जोंथाय बेथ' बुंनो थांबा मेक्सिमाम प्लेन एरिया, बबेखानि आसामा गोदो गोदाय मामोन जोबोर गिदिरमोन, अरुणाचल मेघालय मणिपुर गासैबो लाजोबनानैमोन, मिज'राम सब त्रिपुरा लाजोबनानैमोन। बै समाव हाजोबो दंमोन, नाथाय ओरैबायदि जोंखौ बोफ्लेदों बै समनिफ्रायनो दिनै जोंनि बर'नि गोबां नोंथांमोना दालाय दोसा मोनगोन। डिमासा, ककबरक, कसारि, सनाल कसारि जायखौ बुङो, स' बेबायदि गोबां मोनगोन। स' बैफोर गासैबो जुदि बर' जानानै थायोमोनबा जागौमोनबो, नाथाय जोंनि राजाफोरनिबो गोरोन्थि दंमोन आरो बेबायदिनो जारिमिनाव जों बेबायदि बोफ्ले जाबोदों। आरो दिनै जेब्ला जोङो सोलोंथायाव दावगाबाय, जेब्ला जों मडार्न जुगाव हाबफैबाय, बे मडार्न जुगाव हाबफैनायाव जोंनि माहारिखौ माने जौगानो चान्स होआखै। मानि थाखाय? खौसेथि गैयिनि थाखाय। खौसेथि जानोबो चान्स होआखै जोंनि माहारिखौ दिनैसिम डिभाइड एन्ड रुलखौनो खालामबाय थादों। नङाबा फ्रेन्ड्स NDFB माब्लाबाबो मोनब्रै थुख्रा जानाय नङामोन, नङाबा माब्लाबाबो एबसुआ मोननै थुख्रा जानाय नङामोन, नङाबा माब्लाबाबो बेबायदिनो गुबुन गुबुन संगठनफोरनि लिडारफोरनि गेजेराव खौसेथि गैयै जानाय नङामोन। बेबायदि डिभाइड एन्ड रुल जाबायदि रां होनानै लब देखायनानै मानसिखौ बायो, थिग बेबायदिनो जोंनि माहारिखौ सोखावजोबनानै दिनै दुर्बल खालामनानै दोनदों। आरो बेबायदि थासारियाव जुदि बर्मायाव जानाय बे मिटिङा, बे खौसेथि मिटिङा जुदि जोंनि थाखाय दोंसे दिरुं जुदि जानानै थायोबा, जोंनि माहारिया थारैनो जोबोर पावारफुल जागोन जोंनि आसामाव। आरो जोंखौ ओरैबायदि गिगोन ना, गुबुन हारिया ओरैबायदि गिगोन ना, आरे बर'फ्रा बेबायदि माबायदि खौसेथि जाफिनखो, बायस्रा बायस्रि माब्लाबो गोरोबलाय खमलाय जाबाय थानाय नुदोंमोन, नाथाय हरखाब बेबायदि माबोरै जाखो? स' खमफिगोन। माखासे इउटिउबारफोराथ' मोनसे बाथ्रा बुंबाय थादोंमोन, माखासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बुंबाय थादोंमोन, मा बुंदोंमोन? जेब्ला बिटिआर सुक्तिया जादोंमोन, बिटिआर सुक्ति जानाय समाव UPPL आरो BPF मोननैबो ज' जानानै सरकारखौ दा इलेक्सन थांखांनायनि उनावबो ज' जानानै सरकारखौ दा बेबायदि बुंदोंमोन। आरो बेबायदि जायोमोनब्ला माब्लाबाबो एन्ट्रि जानो हानाय नङामोन BJPनि BTCआव। स' नोंथांमोना दा मा नुदों? BTCआव BJPआ मोनसे फेक्टर, BTCआव बा BTRआव BJPआ मोनसे फेक्टर, पलिटिकेल फेक्टर। बियो बि गैयाबा जेबो जाया, बि गैयाबा सरकार जाया, बि गैयाबा मा जानो हाया? खौसे जानाया। नाथाय बिनि सोलाय मा? जुदि BPF आरो UPPL गासैखौबो बावगारजोबना जुदि खौसे जानायमोनबा, राइट जानायमोनबा, अब्लानिया मा जायामोन? दिनैनि थासारिया डिफारेन्ट जागौमोन। अब्ला जों जोबोर पावारफुलि मा खालामनो हागौमोन? जोङो नांनो हागौमोन, जोंनि गोनांथिफोरखौ मोन्थायफोरखौ डिमान्ड खालामनो हागौमोन। स' दिनै नोंथांमोना मा नुदो? 6टा बिधानसभा LACखौ लानानै मा खालामदो? दरंखौ बानायदों। दरं अदालगुरिमोन सिगां,
दाथ' एबसुआ बेखौ दाबि खालामदों बा दिनैनि जा मिटिं बेवहायबो बेखौ दाबि खालामनो थाखाय मोनसे इउनाइटेड मोनसे मेम'रेन्डाम होगोन ज' मोनसे मेम'रेन्डाम होगोन आरो गाव गावबो होगोन आफादफोरा नाथाय बे मिटिंनिफ्राय मोनसे ज'हायबो मोनसे मेम'रेन्डाम होगोन बे जोबोर गुड स्टेप होननानै बुंगोन आं ओरैबायदि सानो जे जोंनि बर'फोराथ' सोलोंथायाव दावगालांगासिनो थादों सोलोंथायाव जाय हारिया दावगायोना जानो हागौ दिनैनि थासारियाव जों जोबोर नांलाय खमलाय जानो हागौ नाथाय फिउचाराव खौसे जानायनि मोनसे चान्स थागोन खारन जों ट्राइबेल सुबुंफोरा थाबनो खौसे जानोबो गोरलै गावस्रानोबो गोरलै स' बेखौ नुनानै फिउचाराव जिहेतु बर'फोरखौ पावारफुल जानायनिफ्राय हमथानो हानाय नङा बेनिखायनो दानो थान बान बोस्लिं बोस्लाब बोख्लाब बोसि माइन'रिटि जुदि खालामाबा फिउचाराव प्रब्लेम दं जेंना दं फिउचाराव आसामखौ बर'फोराबो सासन खालामनो हागौ फिउचाराव आहम आरो बर'फोरा लोगो नांनानै आसामखौ सासन खालामनो हागौ मानोना दिनैनि थासारियाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आहमफोरा गावसोरनि रैखाथिनि बाथ्रा बुंबाय थादों आरो मा खिलन्जिया अखमिया होननाय मोनसे सोदोब फैदों ना आथिखालाव स' बैसोरबो गावसोरनि रैखाथिनि बाथ्रा सानदों आरो बिसोर रैखाथिखौ बोरै होगोन बिसोर रैखाथिखौ होनो गोनांबा आसामाव जेसेबां गुबुन माहारि दं जनजाति दङ बिसोरखौ मा खालामनांगोन दुरबल खालामनांगोन बिनिखायनो नोंथांमोना बेबायदि अद्भुत नियमखौ नुबाय थादों नोंथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन दिनैनि थासारियाव जोंनि फरायसालिफोराव बेबायदि इंलिश मिडियामखौ नारसो थुसोमनो नागिरनायाबो ओरैबायदि जाहैनो हागौ फिउचाराव जेबो बुंनाया फिउचाराव मा जागोन आइ मे बि रं नाथाय ओरैबायदि जानो हागौ जे जेब्ला ट्राइबेल लेंगुवेजफ्रा थैजोबगोन मोनसे समाव फिन एसामिसखौ जुदि लाफिनना फैयोबा जोंनि मानसिफोराथ' फिन बेयाव थांफिनखानाय नङा स' बेबादिबो जानो हागौ फिउचाराव बेबायदिबो जोंनि भाषाखौ बुथारनो हागौ स' जोंखौ गासैबो बिथिङाव एटाक खालामगासिनो थादों ओरैबायदि एटाक बेखौ होनना बुङो समनि फाखन होनना बुङो समनि फाखनाव थासारिनि गुलिजों गावनानै गावथारजोबनाय होननानै बुङो बेखौ स' जोंनि बर' माहारिखौ मा खालामदों कन्डिसन मोनसे क्रियेट खालामदों थासारि मोनसे क्रियेट खालामदों बै थासारिनि जि गुलि बारुद बेजों जोंखौ गावख्लायनानै फोजोबस्रांनो नागिरदों बेबायदि बुंगोन स' आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बेबायदि लेक्सारखौ जानो हागौ खोनाफेराखैमोन स' बेबायदि सेन्टिमेन्टेल भिडिअ नोंथांमोना थारैनो खोनायाखै स' नोंथांमोना आंनिफ्राय जाय भिडिअखौ हास्थायो बेखौ नोंथांमोना थारैनो खोनांगोन टेनसन लानाङा नाथाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज साबसक्राइब खालामदाबाव आरो नोंथांमोना साबसक्राइब खालामनाल' दोनबा जाया अल बेल आइकनखौ थुनानै होनोबो दाबाव बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौ थुनांगोन फ्रेन्ड हारिनि अलखदनि समाव गासैखौबो बावगारलांनानै खौसे जा बर'फोर